गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोबाय। दिनैनि भिडियोआ एसे आलादा जागोन नाथाय जोबोद इनफरमेटिभ जागोन। आथिखालनि समाव नोंथांमोना गाव गावनि फैसाखौ बेंकआव दोनोब्ला बेंकआ बेसेबां इन्टारेस्ट होयो। जुदि सेभिं एकाउन्टब्ला 2.5 निफ्राय 3% सिम इन्टारेस्ट होगोन आरो फिक्स्ड डिप'जिट खालामोब्ला मेक्सिमाम 6 निफ्राय 7% होगोन, बेनिफ्राय बांसिन मोनखाया। नाथाय आथिखालनि समाव मोनसे मोजां राहा दं जेराव गोबां इन्टारेस्ट मोननो हायो। बे राहायानो जादों SIP। गोबाङानो मिथिखायो जानांगौ SIP आ मा, बेयाव बोरै नोंथांमोना फैसाखौ इनभेस्ट खालामनानै गोबां इन्टारेस्ट मोननो हायो। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव SIP आव बोरै फैसा जमा दोननानै गोबां इन्टारेस्ट मोननो हायो बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायगोन। बेनिखायनो भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायदिनि। जुदि नोंथाङा SIP आव मास मोनसेयाव 5,000 खरै इनभेस्ट खालामोब्ला एबा SIP आव दोनोब्ला 20 बोसोरसिमाव बेसेबां मोनगोन बेखौ आं ChatGPT आव सोंदोंमोन। अब्ला बेवहाय फोरमायदों मोनफ्रोम दानाव एबा मासाव 5,000 खरै SIP खालामोब्ला 20 बोसोरसिमाव मिनिमाम 10% इन्टारेस्ट हिसाबै हमोब्लाबो गासै 38 लाख रां रिटार्न मोनफिनगोन। सिगाङावनो नोंथांमोननो फोरमायनानै होनि SIP आव इन्टारेस्टआ 10% नि गाहायाव फैखाया, बेनि गोजौआवसो फैखायो। अब्ला 12% हिसाबै हमोब्ला 20 बोसोराव 50 लाख रां रिटार्न मोनफिनगोन। बिदिनो 15% हिसाबै हमोब्ला 76 लाख रां रिटार्न मोनफिनगोन। नाथाय बेंकआव जमा दोनोब्ला जेबो मुलाम्फायानो जाया एबा फैसाया बारायखाया। बेनो जादों पावार अफ SIP। बेनिखायनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन माबोरै SIP खालामो। SIP आ मा बुस्थु, SIP खालामोब्ला जोंनि फैसाया बहा थाङो, जेराव जों माबोरै गोबां इन्टारेस्ट मोननो हायो, SIP आव उइथड्रल माबोरै खालामो, गासै डिटेल्सफोरखौ फोरमायनानै होगोन। SIP नि फुल फर्मआ जादों सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लान। नोंथांमोना बे SIP आव जोबोद खम रांनिफ्रायनो इनभेस्ट खालामनो हायो। नोंथाङा SIP खालामनोब्ला सिगाङावनो डिमेट एकाउन्ट बानायनानै लाग्रोनांगोन। बेनि बागै आं गुबुन मोनसे भिडियो लाबोगोन जुदि नोंथांमोना डिमेट एकाउन्ट बानायनो रोङाब्ला। जोंनि भारताव गोबां मिउचुयेल फान्डफोर दङ। बैफोर मिउचुयेल फान्डफोराव जुदि 5,000 रां मान्थलि SIP खालामोब्ला बै रांखौ SIP आ मिउचुयेल फान्डआवनो नोंथांनि फैसाफोरखौ इनभेस्ट खालामो। नोंथांमोना जिखुनु मान्थलि 5,000 नङाब्लाबो 1,000 नङाब्ला 500 बेबायदियै SIP खालामनो हायो। नोंथांनि गोसो बायदियै डेट सेलेक्ट खालामनो हायो। नोंथाङा बबे डेटनिफ्राय SIP स्टार्ट खालामनो, हमनानै ला नोंथाङा जिखुनु जाया साख्रि मावो आरो बेनि सेलारिया 30 तारिखआव हाबोब्ला 1 तारिख 2 तारिख जिखुनु डेटआवनो नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय अट'मेटिक दानलांनाय खालामनानै लानो हायो। अट'मेटिक नोंथांनि राङा बेंकनिफ्राय दानलांनानै SIP आव थांगोन आरो बे SIP आ मिउचुयेल फान्डआव इनभेस्ट खालामगोन। हमनानै ला नोंथाङा गावनि रांखौ मार्केटआव इनभेस्ट खालामोब्ला एबा नोंथाङा शेयार मार्केटनि मोजाङै नलेज गैयाब्ला मोजाङै इनभेस्ट खालामनो हानाय नङा। नोंथांनि राङा लसबो जानो हागौ। नाथाय नोंथाङा SIP नि गेजेरजों मिउचुयेल फान्डआव इनभेस्ट खालामोब्ला, जेरै मिउचुयेल फान्डआव गोबां कम्पानि थायो, दा बैफोर कम्पानियाव बेबायदि मानसि थायो जायफोरा मार्केटनि गोबां नलेज दङ। बैसोरो मिउचुयेल फान्डनि गेजेरजों बेबायदि स्टकआव इनभेस्ट खालामो। बेनि गेजेरजों नोंथाङा जोबोद मोजां इन्टारेस्ट मोननो हायो मानोना बैसोरो स्टक मार्केटनि गोबां नलेज दङ। बै इन्टारेस्टनिफ्रायनो बैसोरो नोंथांनो फैसाखौ रिटार्न हरो आरो गावसोरबो माखासे पार्सेन्ट लाखियो। बेनो जादों मिउचुयेल फान्डआव इनभेस्ट खालामनायनि मुलाम्फा, मानोना बैयाव एक्सपिरियेन्स मानसि थायो। नोंथाङा हारसिङैनो इनभेस्ट खालामला बायोब्ला गोबां लस जानो हागौ। मिउचुयेल फान्डआव गोबां कम्पानिफोर थायो, बेनि गेजेरावनो बेस्ट कम्पानियाव फैसाखौ इनभेस्ट खालामनांगौ जायो। बेनिखायनो SIP आ बेस्ट कम्पानियाव नोंथांनि फैसाखौ इनभेस्ट खालामनानै नोंथांमोननो मोजां इन्टारेस्टखौ होयो। बेनि थाखाय नोंथांमोना सिगाङावनो डिमेट एकाउन्टनि गोनां जागोन होननानै आं एसे सिगाङावनो खिन्थाखाबाय। नोंथांमोना डिमेट एकाउन्टखौ ग्र', एन्जेल वान बैफोराव बानायनो हागोन। नोंथांमोननो फोरमायना होनि SIP आव नोंथांमोना कम्पाउन्ड इन्टारेस्ट मोननो हायो। डिमेट एकाउन्ट अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बबे मोनसे कम्पानियाव बांसिन इन्टारेस्ट प्रभाइड खालामदों बेवहाय इनभेस्ट खालामनानै SIP खौ स्टार्ट खालामनो हागोन। बेवहाय नोंथांमोना SIP खालामो खालामा बेयो नोंथांमोननि गोसो। आं जास्ट नोंथांमोननो SIP आ मा बेखौल' फोरमायनानै होदों। SIP आव नोंथांमोना गोसो बायदि फैसाखौ इनभेस्ट खालामनो हागोन। जेब्ला नोंथाङा डेट सेलेक्ट खालामनाय दिनाव नोंथाङा SIP नि थाखाय रांखौ हरनो हायासै, अब्ला नोंथांमोना गुबुन मोनसे डेट सेलेक्ट खालामनानै रिस्टार्ट खालामफिननो हायो। नोंथांनि आखायावनो गोसो बायदि बेखौ नोंथाङा SIP आव जमा दोनला होननानैबो गोसो बायदि उइथड्र खालामनो हायो। बेवहाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया, गासैबो नोंथांनि आखायावनो थाजोबखायो। बेनिखायनो नोंथांमोना SIP खालामो खालामा बे नोंथांमोननि खोथा। लं टार्मनि थाखाय दोनोब्ला बेवहाय गोबां मुलाम्फा जानायखौ नुनो मोनो। दिनैनि भिडियोआ एसेनोसै। भिडियोखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे नोंथांमोना सोर सोर SIP आव इनभेस्ट खालामदों एबा खालामाखै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो।